बर' समाजाव हाबा जाखानाय आइजो गोमानाय दोनखारलायनाय जाथाया गोदान बाथ्रा नंला। नाथाय बे बाराव गोमादों साथाम गथ'नि बिफा रहन मुसाहारि मुंनि सासे सुबुङा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला चिरां जिल्ला सिंनि गरुभासा काहिबारि गामिनि साथाम गथ'नि बिफा रानि मुसाहारिनि फिसाय रहन मुसाहारिया न'खरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय गुवाहाटि नोगोरमायाव खामानि मावनो थांदोंमोन। नाथाय न'निफ्राय गुवाहाटियाव थांनायनि उनावनो रहन मुसाहारिया न'खरनि सुबुंजों जेबो सोमोन्दो लाखियाखै होनना फोरमायदों। बेखायनो सावगारियाव नुनाय रहन मुसाहारिखौ सोरबाफोर बबेयावबा नुसनोब्ला 8753990842 एबा 8761089329 मबाइल नम्बराव फोरमायहरनो खावलायदों। गुबुन फारसेथिं गोमानानै थानाय रहन मुसाहारिया गुबुन हिनजाव लानानै खारखोमानानै दं होनना बिसि रानि मुसाहारि, गावनि जोनोमगिरि बिमा आरो गामिनि सुबुङा सन्देह खालामदों आरो लोगोसेनो गोमानानै थानाय रहन मुसाहारिखौ गावनि आंगो बिसि, फिसा आरो बिमाजों फैफिननो खावलायदों। बोराया माबा गुवाहाटियाव खामानि मावनो होननानै थांदोंमोन। ओमफ्राय दा गुवाहाटियाव थांनाया दा माबा दस्राजों जेन'बा मोजां मोनलायनानै थांखो ना माखो दा गैया आरो दा गोमानानै दं। मास मोनसे जाबाय। ओमफ्राय दा बे हौवाया जेन'बा आंनि फिसाफोरखौ नायनानै मोखांखौ नायनानै जेन'बा फैफिनबा मोजां जागोन आरो माने आं बजबनानै लाफिनगोन आरो ओमफ्राय आंहा नै गथ'फोर गोरलै गोरलै दंना साथाम माजों जाहोनो। आंथ' खामला हाजिराबो मावनानै जानो हायाना उन्दैफ्राबो गोरलै गोरलै मा खालामनो। बे सिगाङावहाय जेन'बा बिदा फंबाय साथामबो खामानि मावहैदोंमोन नालाय ओमफ्राय दा बिदा फंबायफ्रा बायहेरायाव बिदिनो ओंखारबाय थायो होनदों जायो माबा बिदि होननानै खोन्थाहरदों आरो फनावहाय न'आव कल खालामनानै बिदिनो बुंहरदों आरो नोंनि बोराया बायहेरायाव ओंखारबाय थायो एसे रायहर एसे बुजायहर होननानै बुङो आरो जोंबो हाया बेंनो दा अबेहाय थाङो मोनथिया जोंबो बायहेरायाव ओंखारबाय थायो होनना बुंबाय आरो। मा मुं रहन। बे गामिनि मुङा मा? गामिनि नामा काहिबारि होनो। चिरां जिल्ला। औ। आंनिया रानि मुसाहारि। नोंनि फिसायखौ बाहेरायाव सोरबाफोर नुयोब्ला औ बायहेरायाव नुयोबा जेन'बा बे माबायाव फट'फ्राव जेन'बा नुयोबा माबानानै दोन आरो हमनानै दोन। नोंथांमोननि गामि बा न'खरसिम खोन्थाहरनांगौ। औ न'खराव खिन्थाहरनांगौ आंनि मबाइल नाम्बारखौ जेन'बा लानानै आरो। गथ'फोर साबैसे दं? गथ'आ साथाम दङ। न'खर सोर सोर दं? न'खराव बिदिनो बिदा फंबाय साथाम दंमोन बेहा ओमफ्राय गाव गावबागाव जुदा जाजोब्बाय आरो ओमफ्राय दा आंजों थाफानाया बिहाव बिखुनजो दं आरो ओमफ्राय जेन'बा उन्दैफोर साथाम आंहा ओमफ्राय जों बोराय बुरै ओमफ्राय बिदिनो बिहाव बिखुनजो दङ आरो। जेरैबा नोंनि फिसायखौ जेरैबाबो आंनि फिसायखौ आं नांफिनगौ आरो आंनि फिसानि मोखांखौ नायनानै आरो दा फैफिनबा मोजां जागोन आरो आंनि फिसाया। बिदि जानायनि आवगाय न'खरखौ माबाफोर उसुबिदाफोर जादों नामा? जानायालाय बिदिनो एखमबा समाव बिदिनो गावबो एसे माबा नालाय अलसिया नालाय बेफोराव एसे बिसिफ्रा बुङोमोन आरो खामानि मावाबा माखौ जानो बेफोरबायदि फिसाफ्रा माखौ जागोन नों मावाबा बायहेरायाव ओंखाराबा नोङो गामियावबो एसेबो नागिरलाबायनानैबो नों मावा लाजियोबो आरो फोथाराव थाङाबा माखौ जाहोगोन फिसाफोरखौ होननानै एसे एनै नांलायोमोन आरो थेवब्लाबो ओमफ्राय मोजाङै मोजां थांदोंमोन आरो खामानियाव गाहा ओमफ्राय सिगाङाव रायलायखायो ना मायोमोन आंथ' हमनोबो हायाना गाव बायहेरायाव रायलायो ना मायो फनखौ ओमफ्राय दा मोनथियामोन आरो फोथायनायाथ' आं गुवाहाटियावनो दं बायदि मोनो आरो हौवाखौ मानि मोनोबा सोरबाफोर नुयोबा रायजो राजाफ्रा अननानै आंखौ न'खरखौ नायनानै जेन'बा फिसाफोरखौ नायनानै मोनोबा हमनानै दोनथों आरो ओमफ्राय आंनि बे मबाइल नाम्बाराव कल खालामबानो जायो आरो खोन्थाहरबानो जायो। गिबियाव दिनै फिसा रहना खामानि मावनो थांदोंमोन खिन्थु बेबादिखौ खोनायाखैमोन आरो हिनजाव गोदाय लादों होननानै थांदों आंनो फिसाखौ नांफिनगौ नों फिसाफ्रा नागिरनानै जेराव मोनो बाहायनो हमनानै दोननानै नैबे मबाइल नाम्बारजोंनो दा लानायजों खिन्थाहरनानै जों लायगोन बिसोरनोबो हमनानै होनायनि साबायखर होबोगोन। गथ' गथाय साथाम दङ सोर फिसिनो जों दब थैनानै थांबा दिनै आंहा खुदुना खाहैनांगौमोन दा मोनायावनो ओंखामा गैबावा खम जारला समाज बियो आं फिसिनो हाला दा बिफायाबो हनै उन्दुनानै दं लोमजानानै। बेयावनो नों थायोमोन? औ बेनो आं फिसा दुइसिनजों जानो होनानै आं थाखानाय उन्दै माबा गेजेरजों देरसिनजों जुदायाव थाहैखानाय खारबाय आरो जुदा जाबाय बेनिफ्राय दुइसिनजों आं जानो होननानै थादोंमोन अब्ला बियो बेबादि गियान आं बेबादि गियान जागोन होननानै आं मोनथियाखैमोन फिसा हौवाखौ दुइसिन जाम्बा नांलायनोबो रोङा खमलायनोबो रोङा रावजोंबो बुलायनो रोङा दिनै बिबथि बियादै आइ आफा गामिनि दङ बेजोंबो जेबो हेंथा होनो रोङा हिनजाव गोसोनायाव बोरै रोंखो
दा बेखौ सामलायनानै लाबो गथ' गथाय दङ रुदु रुदु आं थैनानै थांगोन बे हिनजावाबो बिसिया फिसिनो हानाय नङा एथ' समायना न'खरनि फिसा माहाजोन बादिनि उजिनाय फिसौफोरखौ बोरै दाब दाब जायगायाव दाबसे दाबसे हरनानै आलाय सिलाय खालामनो नांगौबा बावनो थाथों आं फिसाखौ मोनफिननानै हमनानै दोनथों नोंनि फिसालाखौ नोंनो नांफिन आंनो नांफिनगौ फिसाखौ बे फिसौ फिथाइ ज' रुजुरुमाय रायजो जाफैथों अब्लाबो नांगौ हमनानै दोनथोंसै हमनानै दोननानै जों लायफिनगोन पुलिस एफआइआर होबायमोन नामा नोंथां? होआखै होथ'वाखै जुदि मानसिया जुदि फैथाराबा नोंथांमोना आयेननि बेब'स्था लागोन नामा? लानांगोन उफाय गैया उनाव होमबाबो फिसाखौ नागिरनांगोन फिसाखौ जुलि होनाय हिसाबै आइ आफा दाउसिन दाउला एम्फौ एनलाजों जुलि होबाय साखि साबोद आइ आफानि सिगाङावनो फिसाफ्रा 3 जाबाय दिनैसिम बे आनज्रायनानै थाङोबा गवा आं फिसाखौ आं न'आवनो दोनफैफिनगोन जोंहाबो थैनो बेला जाबाय खांबाय बाबाय जोंबो फेदेरबाय फोलावबाय गावसोरखौ रोङा नङा एसे एसे रोंगौ बेहा देरसिना 7 पासल' गेजेरा पिअ पास बे फाइनाल होनांगौआव हिनजाव लाबोदों सैथ' खांजोबनायजों खांजोबनाय मोनदों आरो बिहामजोआबो खांजोबनाय आंनाबो फिसा हौवा खांजोबनाय अब्ला आं जुलिखौ नांफिनगौ आं फिसा हौवाखौ नांफिनगौ हमनानै दोनथों लायगोन बे काहिबारि गामियाव माने सासे मानसि माने दा जाहा नैबे बिहामजो जानाया माने दा गावनि फिसाया माने एसे दस्रायाव खामानि मावहैदोंमोन बे मावहैनायाव दा माने सोरबा हिनजाव गदाय लानानै दंहैयो दा बेबादि जोंहा एसे बिहामजोनिफ्राय खोनादों आरो नंमारगौ दा गामियावबो बयबो प्रसार होदों नंगौ दा बेखौ माने जोंहा नैबे दा हमबाय बायनानै मोनोब्ला दा सोरबा नुयोबा बेखौ माने एसे फटकबो मोनखाबाय गासैबो हमनानै खोन्थाहरजागोन आरोखि मबाइल नाम्बार लांफाजागोन दा बेनिफ्राय आंनिफ्रायबो लांफाजागोन दा बे मानसिखौ जेरैबाबो हमनांगौ आरोखि बे दा न'खरा सालायनोबो एकदम रावबो उसुबिदाथार जानायबो बेस्थ' खावलायनो माने दा बेखौ माने दा मिडियायाव हगारनानै बिसोरो दा बे जिनिसखौ बबे जायगायाव मोनो दा गुवाहाटियाव मोनो ना अबेबा गामियाव मोनो ना सोरनिबा माबायाव मोनो माने बेखौ जेरावबो खबर लाजागोन आरोखि ओमफ्राय बे मानसिखौ माने बरनथारनांगौ आरोखि दा न'खरा बिराद उसुबिदाथार आरो दा बिहामजोआबो बिदिनो होनदों आरोखि एसे मोजां जागोन फैफिनोबा बे हिनजावखौ लानानैथ' बे रायजोबो जाखानो हानाय नङा फैफिनगोन दा बेहाय माने दा जों बेखौनो खावलायदों आरोखि दा माने फैफिनदों होननानै दा जों बेखौनो माने आसा खालायो न'खराबो जेरोखोम न'खर जानाय लोंनायनिबो बेस्थ' गथ' गथाय दा बेखिनिखौ आङो बुंदों मोजाङै मोजां नोंसोर माने एसे जेरैबाबो नोंसोरो मानसिखौ सेस्था खालाय आरोखि बिथांनि केरेक्टारा गामियाव माबायदिमोन? केरेक्टारा माने दाथ' जेबो रोङा बेयो जाम्बा मानसि लेखाबो रोंखाया बिदिनो सोरनावबा हाजिरा मावनानै जायोमोन सोरनावबा बिदिनो औवाफोर बायदिसिना दानोमोन अब्लाबो माने दानबाबो बयजोंबो लोगोफोरजों माने जेरावबो नांलाय खमलायथ' नुफेराखै आं गैयाबो मानसिया आगोलनिफ्रायनो बिदि बिदेशि खारनानै खामानि बिदेशआव आगोलावबो बिदाजों थांदोंमोन थांब्लाबो माने जेबोथ' जों रेकर्ड मोनाखैमोन नैबे खेबसे थांनायाव माने दा रेकर्डखौ जोङो फुरा खोनादों आरोखि हिनजाव गदाय लानानै दंहैयो दा अब्लाबो जों माने हिनजावखौबो बिसिम जों बेयो लाबोनो हायाखै दा बायह्रा लानानैबो थानो हागौ बियो दा जोंहा बेखौ गामिनि हिसाबै दा बहा दङ बेखौ जोङो दा बेखौनो सन्देह माने जों सानदों बबाव दं दा गुवाहाटियावनो दं ना अबेबा गामियाव दं ना अबाव थाहैदों दा बेखौ जोङो माने मिथि मोनाखै आरोखि दा नोंथांमोना रायजोनि हिसाबै रायजोनि जानानै बिथांखौ खावलायदों आरो मोनसे औ दा माने औ रायजो हिसाबै जों माने खावलायदों मोजां फैफिनथों आरो बे न'खरावनो माने रायजोखौ जाफैफिननो हागोन बिसियाबो जोंनाबो हनै नागारा बिहामजोआ बुंदों आरोखि दा औ आं बे गामिनिनो गावबुरा आरोखि सरकारि गावबुरा आरो आङो बिडिपिनिबो सेक्रेटारिमोन आं